लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ जों बरायबाय लोगोफोर दायो जोङो र'डआव थांनो ओंखारदों आरोना बरपेटा र'डआवहाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थानो लोगोफोर र'डआव मानो थांदों नायलांबाय थानो नोंथांमोनजों आङो जा हायो शेयार खालामलांनोसै आरोना लोगोफोर जोंनि बरपेटा र'डखौ नायलांदो सोरबाफोर नुवाखैब्ला आंलाय एसे खामानि फिसा दङ आरोना लोगोफोर ओंखायनो जों बेयावनो थांनो नागिरदों ओमफ्राय जा हायो शेयार खालामलांबाय थानोसै ओमफ्राय ब्रिज गोदानबो जाबाय जोंना र'डआवहाय नायहैनोसै आरोना दिनै मोनगोन ना मोना गाखोना नायगोन आरो मारिया जाबाय अपेनिं खालामथ'वाखै खोमा आरोना ओमफ्राय ब्रिजआ अबाव थांदों थांनो होनायबा नायना फैनो हागौमोन लायो साथिं थांनानै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो थांबाय थानोसै बेखायनोथ' फालि लाफानांगौमोन फालि लाफानाङामोन बार गगोन नायो फालिया ब्रिज गोदानाव हाबबाय दे जोङो नै गाखोबाय गाहायथिं मोजां गैया गोजौनिफ्राय गाहायाव मोनफैबाय बेनिफ्राय गैला नामायथिं ब्रिजआ हा दसेनो मोनफैबाय सम ब्रिजआबो गैला सम जायखिजाया जोङो ट्रेन लामाखौ बारबायना ट्रेन आलिखौ बारबोबायना जोङो
liba nenaङासै ना जोङो Ha? ट्रेन नेनाङासै होनदों Ha? Baba. Baba. jamba Baba. malah Kayak ini sepeda gede Baba. nih bengkau habis selesai Wait. Bisa jualan dong. Oh, Papa bisa jualan dong. ayam. Apa hunja? Mana di dari puyo tu? Puyo tu bengkau tu. Ini State Bank. Di mana sih kali ni? Itu mau? Portitar. लोगोफोर बेंकआव फिसा खामानि दङ बेखाय हाबफैबाय नै एबार बेंकनिफ्राय होलांलायबाय नुवालागै थांसिगौ बिबारा मोजां मोजां सिगाङाव थांसिगौ दिनै मोजां जायो Oi, Papa. Hai. Sita ini Papa. Kau kan gila anak kamu. Gargilan orang nongkrong deh. Yo hospital benar sorry. Apa ini? Bagor lelang pada. Pokoknya Babu di Baega dengan di Baega ini sayang dengan di Baega Mani yang dapat sih? Bukan aku. Ya poro tahan sih. Jadi Dari gila anak kamu. Gari gila kan? Risau gak kelai Babu. Risau menbai.
एबार थांनोसै लोगोफोर न'आवहाय खामानिया जाखांबाय गासैखौबो लाजोबनो हायासै बरपेटा लामाया मोजां जाबाय लामाया नै गाहायाव नुदों बाबु ट्रेनालि मालाय सेलफि लालायगासिनो औ